गासैखौबो बरायबाय सिगांग्रो अब्ला थौदो भिडिअखौ नायदो आरो जुदि नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव गावनि जानाय जाथायखौहाय बा गावनि न'खरनि बोराय बुरि दावराव जानायखौहाय ससियेल मिडियायावहाय मानो फेसबुकआव मानो पस्ट होखो मानगोनां एमजे बिथां आरो मानगोनां एमजेनि आंगो अनजालि बिसि प्रिति बिथांमोना दा बेखौथ' जों मिथिला गुवाहाटी ISBT आवहाय फैदोंमोन ओमफ्राय बाजैया ओंखाम जाखांबाय नै बाजैया ओंखाम जाखांबाय दा ओमफ्राय नैबाहाय एसे राउन्ड होबाय ओमफ्राय आङो एसे क्लास खालामफानोसै एमजे बर' बिथाङाहाय गावनि न'खरनि जानाय जाथायखौहाय फेसबुकआवहाय पस्ट खालामदों आरो एमजे फंबाय बिथांनि प्रिति नामा बिनि बिसिया बिथांजोआबो फेसबुकआवहाय पस्ट खालामदों नाथाय बिसोरो माने बिदि खालामलायखो मारै बिदि जालायखो आङो बाहाय गेजेराव हाबनो सानाखै मानसिफ्रा बुंदोंमोन एमजे बिथांखौहाय बिराद गोरा नाथाय दा बेखौहाय मिलायनांगौआहाय सल्भ खालामनांगौआहाय नोंसोरनि फेमिलिनि सायावमोन दा नोंसोरो हाबा जाबाय दा हिनजाव आइजोआहाय जुदि हाबा जायोब्ला हौवानि जायगायावहाय बा हौवानि न'आवहाय थाफैखानांगौखा गार'फोरनिबा बा हौवाखौहाय हिनजावफ्रा उल्था लानानै थाङो बा गावसिनि न'आव दोनहैयो दा आंनि बुंनांगौआ बेनो गार' मोनब्ला हामगौमोन एमजे बिथाङा नाथाय बेयो बर'सो जाबाय आसा खालामो एमजे बिथां आरो प्रिति सिस्टारमोना जाहाथे मोजाङै गोरोबलायफिनो आरो थांलायै फैलायो आरो मोजां मिलायफिनो आं बेखौहाय आसा खालामबाय गोजोन्थों।